रायजो राजाफोर नोंथांमोनाथ' मोनसे गोबां दावराव दावसिखौ नुखाबायानो रायज्लायबाय रायजो राजाफ्रा गोबां सुबुङा धरनाबो होलायलायबाय ओमफ्राय आं सानो बेवहाय मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन आरोना जोंसार मोसाहारिनि न'खराव गोबां रायजो राजाफ्रा थांबाय बाट जनकनि न'खराव थांनायखौ गोबां खम नुदों आं बिनिखायनो खावलायो नोंथांमोना जाहाथे बयबो जनकनि न'आवबो थाङो जाहाथे जोंसारनि न'आव थांदोंब्ला जनकनि न'आवबो थां माने जोंसारनि न'आवल' थांनाया बिराद जादों बाट गोजान नोंगौ पर्बतझरा साइडथिंजायनि बे मानसिया बिथांनि न'खरनि हालोदाबो गोबां गाज्रि बिनिखायनो माने जनकनि न'आवबो थांबानो जाबाय आं रायजो राजाफोरखौ रिकुवेस्ट खालामो जायफोर दैदेनगिरिफ्रा थांनो गोसो जादों बा सोरबाफोर मानसिया थांनो गोसो जादोंब्ला अनलि जोंसारनि न'खराव थांनाङा जनकनियावबो थां मानो होनबा जोंसारनि न'खरनि सुबुङाल' खहा जायाखै जनकनियाबो खहा जादों बिनिखायनो आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खावलायो जाहाथे जनकनि न'आवबो थां जनक कुमार ब्रह्मनि न'खराव थां बिसिनि न'खराव थांनानै बिथांमोननि न'खरनि हालोदखौबो सोंहैथां रायज्लायहै जायफोर थांनो गोसो जादों आं बेखौसो बुंदों आं नोंथांमोनखौ थांथार होनना बुङाखै जायफोर थांनो गोसो जादों मानो होनबा आङो बेयाव नुनो मोन्दों कि जोंसारनि न'खराव गोबां सुबुंखौ थांनाय नुनो मोन्दों खिन्थु जनकनि न'खराव थांनायखौ गोबां खम नुनो मोन्दों बिनिखायनो आं बे बाथ्राखौ बुंदों आरोना बिनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोनाबो जाहाथे जोंसारनि न'आव थांदोंब्ला अब्ला जनकनि न'आवबो थांबानो जाबाय जनकनि न'आव थांनाया एसे खम जादों रायजो राजाफोर बिनिखायनो नोंथांमोना जनकनि न'आवबो थांबानो जाबाय जेसेबांखिनि नायनो फैदों गोजान गोजाननिफ्राय फैदों नायनो सोरबा गावनि अनसुंथाइ लानानै होफैनो नागिरदों सोरबा गावनि अननायजों डनेसन होफैनो नागिरदों बिथांमोनखौ आं खावलायो गोसो गोथारै नोंथांमोना जनकनि न'आवबो थांबानो जाबाय जनकनि न'खरनि सोद्रोमाफ्राबो गोबां दुखुआव दङ जनक कुमार ब्रह्मनि न'खराव मानसिफोर गोबां खम थांनाय जादों इभेन जनकनि न'खरनि मानसिफोरा बेयावसो फैनो गोनां जालायदों बिनिखायनो आं सानो जाहाथे जनकनि न'खरनि सुबुंखौबो खबर लानो थाखाय बिथांनि न'सिम थांनांगौ आरो आं बेखौनो खावलायो समानै बयखौबो नाय दा बेयाव मोनसे खोथासो जागोन बिदिब्ला माने ना जनकआ हाबा जायैनि थाखाय हाबा जायैया मिस्टेक जाबाय नामा बेबायदि मिस्टेकसो जायो ना हाबा जायैनि थाखाय बिथांखौ नायहैयासै बे मोनसे बिराद मिस्टेक इदिबायदि साननाय फैयो आरोना बिदिब्ला माने बे कुइसन ओंखारखागोन नालाय नङा होमबा जनकआ जुदि हाबा जानायब्लासो थांगौमोनदां रायजो राजाफ्रा नङा होमबा बे मोनसे नालाय बिनिखायनो जों समान नोजोरै नायनांगौ रायजो राजाफोर जनकखौबो थांनांगौ आरो जोंसारखौबो थांनांगौ मिथिबायना बिनिखायनो सानैखौबो समान सानैनाबो जिउ थांदों सानैनिबो न'खरखौबो जोङो नायहैनांगौ जाय सोलाबो जायफोर नायहैनो गोसो जादों जायफोर डनेसन होफैनो गोसो जादों जनकनि न'खरावबो थां जनक कुमार ब्रह्मनि न'खरावबो थां आरो जोंसोरनियावबो थांबानो जाबाय आंनिफ्राय बेनो जे आं बेखौनो मिथिनो मोन्दों बिनिखायनो आं बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय आं खबर मोन्दों नालाय आं ग्राउन्ड रिपर्टै खबर मोन्दों नालाय आं बे बाथ्राखौ बुंगोन दायो जनकनि न'खरावबो थांनांगौ बिथांनि न'खरावबो भिजिट खालामहैनांगौ बेवहाय जनकनि न'खरनि मानसिफ्रा जोंसारनि न'खराव दंफैयो अब्लाबो जनकनि न'खराव थांनानै रायज्लायहैनाया बिराद मोजां बेस्ट जासिनो आरो जायफोरहा दङ आरोना बेनिखायनो थेंक इउ सो माच रायजो राजाफोर गोसो गोथारै आं बेखौनो मोनसे खावलायनाय थाबाय बेखौनो आं मेसेज खालामनाय थाबाय जोंनि बड'लेण्ड मिसन सोदोब चेनेलनि गासैबो अननाय आरो सिबिनाय होग्रा सुबुंफोर थेंक इउ सो माच जै बर' हारिनि जै आरो लोगोसे जायफोर डनेसन होदों दासिमहालागै जोंनियाव 23,000 जाबाय रायजो राजाफोर आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव स्क्रिनाव होनो हायो थेंक इउ